बड'लेण्ड रायजोनि सिङाव थानाय सनापुर गामिनिफ्राय जों मा जुमुना आरो भानुमोन देग्लायनि बोसोराव BA आनजादखौ आसामनि गेजेराव 10 मासि लानानै पास खालामनो हायो। आयै अबाय थांखो बेलाय ना बाबाजोंसो दुब्लियाव थांबाय? दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। आयै बाबायालाय? हरनै बारि हाग्रा एवदों। बाबा ओरै फैथ'लाय। हामा जाखो बेयालाय? बे बाजौग्रानि हाग्रासो एवदोंमोन आङो। लवार जाजोबथारबाय। आयै आं नोंसिनि मोनसे बाथ्रा खोन्थानो। बे बाथ्राखौ खोनानांगौआनोसो जोबोद खुसि जागोन। मा खोथा बेलाय? मा खोन्थाबोनाय? बाबा आरो आयै, आसामाव जोंनि गामिनिफ्राय आदा जोंमाया 90%आव, आब' जुमुनाया 80%आव आरो आदा बानुआहाय 70%आव BA आनजादखौ उथ्रिबोनो हाबाय। हे सोर, बिसोरसो गामिनि मान सन्मानखौ लाखिसिगोन। नोंबो बिसोर बायदि फराय फिसा। जोंहाबो नोंनि सायाव गोबां आसा दङ। नोंदायाथ' जौ ड्राग्स गान्जाजोंनो थैलांबाय फिसा। दा जोंहा रावबो गैला, नोंल'सै। जागोन दे आयै, आं आदा जोंमा आरो आब' जुमुनामोन बायदि जानो नाजागोन। जागोन दे फिसा, नोंनि थांखिखौ होसोथार। औ आफा। हेल' आइ सना। हेल' आयै, मा खालामदों? हेलौ, मा होनदों? आं खोनायाखै। मा खालामदों होनदों? मा लाफा खानोसै? लाफाखौलाय मानो खानांगौ? मा लाफा खानो जालाबायखो? र' आं दाननानै हरफिनि। मा लाफा खालाबायनो थिनहरखो बे फाग्लियालाय? ना दा बेलासियावसो फैगोन नामा? आं दा बेलासियाव खानोसै। हे बे जाम्बि बुरैया हमाबो मायाबो मोजांबो रायलाया। मा हमाबो मायाबो? नै आइ मैगङा हाफैग्रोन' थोरसि सुहैनोसै आङो। लाबोदो। दा नोमफाया फैनानै ओंखामखौ थाब मोनजाफैयाबा रागा जोंगोन। जागोन दे। हाब, मा खालामदों? मा खालामदोंसो होनदों? फनबो हरा खबरबो लाया गाहा आंखौ। सरि बाबा, आं नोंखौ खबर लायाबाबो जेरैबाबो अनखायोना। आं फरायनायाव जोबोद गोसो होथाबनानै दंमोन। अह' आं नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो सानदोंमोन, नों खोनाबा जोबोद खुसि जागोन। मा खोथा हो? नोंनि BA आनजादनि रिजाल्टआ आसामाव टप आरो 90% नङा होनलाय? अ, बाद नों माबोरै मिथिखो? नैबे बबिताखौ जाम्बि सानखो ना माखो नोङो? सानालि मा, माथो नोंलाय जोबोद एडभान्स जाबायलै। अके, बिदिबा दोनथ'। आयौ फाग्लिया मैगंखौनो दाबो हाखाङाखै बियो। दासो हागासिनो बियो। जुमुना, खुसिनि दिनाव नों मानो दुखु? खोन्थानो हागोन ना मा जाहोन दं? नों एसे सानना नायब्लानो हमदांनो हाखायो आंनि दुखुआ मा। बुंना, मा जामारदों? आं माबोरै एडमिसन खालामनो हाबावगोन? जोंहा न'आव जेबो केपासिटियानो गैया। न'आव बिमा बुरै सासेल' दङ। बाथ्राया बिदिसो होनबा नों जेबो सिन्था खालामनो नाङा। आं दंना, माबा मोनसे खालामगोन आं। नों मा खालामनो हानो? जोंनि फरायनायनि थाखाय आं माबा बेबस्था खालामगोन। खिन्थु फरायनायखौ गारनो साननाया मोजां जानाय नङा। मा रायलायगासिनो दं ब्रान्सलाय? जेबो रायलायाखै। नोंखौ नेनानै दंमोन। मानोथो एफा गोबाव जानाय? जानोबोलै, मानसिया कि बिदि जायो? एफाग्राब लेट जालायनाय। आं लेट नङा दे, नोंसोरसो एडभान्स। नोंस्रासो लाइन मारिनो सिगां फैग्रोदों। आंलाय आंनि टाइमाव सफैखादों। थै जालायबाय बेनाबाथाय। नंनायनि नङैनि खालि डाइलग होनायल'। है बाद दे बेफोरखौ। ओमफ्राय गाबोन गामियाव मा टाइमाव थांमारो? गाबोन थाब थांसै नामा? एसे फुङाव। लामायाबो गाज्रि, नावबो गाखोलायनांगौ दं माथो। दैयाबो देरनानै दं। सासे मानसिनाव सोंहरदोंमोन आं।
थ' थांसै आं जा ओंखाम उखैथारबाय हाला रेस्टुरेन्टाव जाहैनोसै थ' माबा थ' नोंनि थाइनै थाइनै गिदिर गिदिर नारा नारा ना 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 है फाग्ला मा गेदा गिदि सालायब्रा सिदा सालाय हनै आसोलफ्रा बोरमाखौ होख्रेमनांगौलै बहा थांनोब्रा आसोल ओइ ओरै थांनो थाथ' आसोलखौ खायदा लानानै थांनाय बायदिसो मोनबायलै आङो ओमफ्राय मा बहा थांनो एथ' मोजां देलायनानै ना सोरखौबा लोगो हमहैनो मा नोंलाय बहा थांनो आंनि गोसो मा नांगौ नोंलाय मा नों आंखौ जावबाय औ आं बुंबायानो थागोन मानो आंहा मोजां मोननाय दंखायो जों मा आं बेखौ लोगो हमनो थांगासिनो दङ जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला गावबागाव लामाजों गावबागाव थां नायगोन दा नोंनि बिएफखौ सानसे बुग्लिथारगोन आङो ओइ नानि जुगाव दैलाय थां दे आब' नै आब' दैया दोन दादि जोंमा आब' जमुना मोनहा दादि बानो मोनहा बुरजा लेखा फरायगासिनो दङ नोंसोरबो बिदिनो फराय दे औ दे जागोन आब' हनै आसोल नोंना नेगासिनो दङ मालाय बेहासो नेफैलायथारो गावस्रालाय गावस्रा खाथि खाथि थानानै मालायखौ जावलायबाय आरो सफैबाय ना सफैबाय नोंसोरखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों औ जोंबो नोंखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आगैया माथो साइसिन जासिननानै दंथारोलाय नै आं नोंसिनि लिबु सेबनानै लाबोदोंमोन न' लेडिस फार्स्ट टेस्टि जाथारदों थ' थेव फिसाफोर गामियाव थांदिनि फैदो थ' Udah. Beखौ मदद खालामलाय थाब थांलाय मा जादों बाबु गारिया थाबथादोंमोन सार ए थाब नारदो कनस्टेबल देलाय मोजां नारलाय दे गोख्रै
गोजोननाय थाबाय सार। दे थांदो दे। जोंहा ओइ थेंगोना नों माबायदि सिमां नुयो हा? हिन्जाव 3 लानाय सिमां नुयो। ओइ बुरबक नैबे थांगोना साफा साफाल' सिख्ला सिमां नुयो नाथाय हाबा जाहां जाहांबानो सिरि मोनो। हो थांगोन हो बोखावना हो। आंहाथ' आंनि बबिताखौल' नुयो। मायाव सिमाङाव नामा हा? दाद बुरबक लामा सामायावब्रा सामफ्रामबो। नाथाय बुंनानै लानो बोरैबा मोनो। नोंनालाय खरदे? आंनि सिमाङा दा खोनासं, जोंनि सनापुर गामिया गुस्लायदों आरो जोंनि सनापुर गामिया गोजाननिफ्राय नायोब्ला सना बायदि नुयो आरो जोंनि गामियाव जौ जुवा फाननायफ्रा बन्द जानो हमदों आरो खोनासं डाक्टार इन्जिनियार उजिनो हमदों बे जायगायाव। दाद बुरबक बे गामियालाय बिदि जाया माथो। नंखाय नोंनि सिमाङा सिमां फाग्लासो बियो माथा नङा दै बबेबा समनि सिमाङा जाफुङो। माथासो मन्त्रि एमएलएआबो गावबा गावनि उदैखौल' नायो, गावसोरनि न'खरनि मानसिफोरखौ साख्रि होयो, थाखा फैसा गारसोम गारसोम। जोंहा गैया नालाय गैया न। आइ नोंमाया मा एफा गोजौखौ दाबो ओंखारखौनो रोङा? जानोबो मा जाखोथाय? आयै आयै नै बाबाया रेडि जाबाय। थौदो बिफा। सफैबाय? औ। जिराय। है बेयाव जिराय जाया। गोबाव जाबायमोन नामा फैनाया? एसे गोबाव जाबायमोन। सरि दै। ओमफ्राय आदै मादैया बोरो? दासो बाजाराव थांबाय। एसे सिगां फैबानो लोगो मोनगौमोन। माथो ओंख्रि जायामोन? मैथाजों नाजोंसोमोन। अ गोथावानोथ'। ओमफ्राय हरखाब लेंहरनायनि जाहोना मामोन? नों दसे थाथ' दे। ओइ दा बेलासियाव गामिनि मानसिफ्रा नोंसोरखौ बरायनो नागिरदों। नैबे गांसे आर'नाइजों आं नोंखौ बरायग्रोनो सानबाय। जागोन दे। I love you. I love you too. दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ। मानो होनोब्ला दिनै जोङो दसे सम मानि थाखाय ज' जादों। दा बेनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि सनापुर गामिनिफ्राय जेनाखि जोंनि फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोना देग्लायनि बोसोराव BA आनजादखौ अल आसामाव टप 10आव पास खालामनो हादों। दा बेनिखायनो जोङो बे बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोङो नैबे दसे समनि जेनाखि नैबे जथुमा बेखौ लेंनाय जादों। जोङो फैबाय थानाय समाव जेनाखि जोंनि नैबे गोग्लैसोनाय गामिखौ जोङो जोंनि फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोनानो हयथ' मुंदांखा खालामनो हाबाय आरो लोगोसे बयबो मिथिबाय आरो लोगोसे आसा खालामदों बिथांमोना इयुनाव आरो साबसिनै गाव गावनि फरायनायखौ साबसिन जौगाहोलांबावनो हायो। दा बिथांमोनखौ जों बिनि थाखाय थुलुंगा होनांगोन। बे समाव जोंहा जोंमा बाबुआ सोलोंथाइ आरो जौगानायनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिसिगोन। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि गामिनि गावबुराजों लोगोसे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो गासैयाव
गासै रायजो राजासिम आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरफानाय जाबाय। दिनै आं माखासे खोथा बुंनायनि सिगां आं दुखुसो फोरमायग्रोगोन दि जोंनि गामियाव दासिमबो बेसेबांबा गोग्लैसोनाय, मोजां लामा गैयि, मोजां स्कुल गैयि, मोजां स्टुडेन्ट गैयि, मोजां सोलोंथाइ गैयि, बेफोरखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनफैदों। दिनै आंबो फैनानै मा नुफैखो आरो मा खोनाखो? जौ जुवा, ड्राग्स, मोजां सोलोंथाइ गैयि, गावजों गाव बुलायलायनाय, जौ लोंनाय, न'खरजों न'खर सैलायलायि, दायना साजायनाय बुथारनाय बायदिसिना जोंनि गामियाव जागासिनो। बेफोरखौ आं नुनानै जोबोद लाजिखाङो। बेफोर मा? बेफोरनि गुदियानो जादों जोंनो गोग्गो सोलोंथाइ गैयि। बेफोर घटनानि गासै गुदियानो जादों जोङो दासिमबो सोलोंथाइयाव गब'नानै थानो रोङाखै। जाबाय जोंनो दा नांसिगौ गोग्गो सोलोंथाइ आरो सोलायनाय। बेफोरबायदि कारापसनाव थाबाय थायोबा जों सानसे गोग्लैलांगोन। बिनि थाखायनो जोङो दा सोलायनायनि गुदि जाहोनखौ हमनो हाबायब्ला जोङो थारैनो सोलायनांसिगोन आरो गावखौनो गाव मोजां लामाजों, गामिखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय जों बयबो सिगांबोनांसिगोन। आइ आरो आफा, आं गामियाव दसे बेरायनानै फैनो। दे फिसा, थाब थांनानै फै। दे जागोन आफा। फिफा, जोंहा फिसालानि एडमिसनखौ माब्रै खालामनो हाबावनांगौ जाखो? बेनोथ' जादों बिमा। फिसाया मोजां पास खालामबाय, मोजां कलेजाव एडमिसन होनो हायोबा मोजां जागौमोन। बेनोथ' जादों फिफा, दाथ' फैसानिबो आंखाल जाबाय। आंनि सनाखौनो फाननोसै नामा फिफा? फिसालायाल' मोजाङै फरायलांथोंसै। सनाखौ फाननाङा बिमा, बे मोसौ दामब्रिखौनो फानदिनि। थोस्लाबाबा बै बिगानै हाखौ फाननानै बिगासेखौ मावनानै जादिनि। मा खालामदोंब्रा आमाय? फै बानायसो, जिराय फै। गरमथारलै। गरमखौलाय मा बुंबावनो बानायसो। हाब आमाय, मा रायलायामोन? नों फैदों मोजाङानो जादों बानायसो। जोंहा बाबुआ BA खौ पास खालामबाय नालाय, दा बेखौनो सावरायगासिनो दंमोन जों। औ, मिथिखागौ आमाय, नोंसाला पास जानायखौ। दा बेखौनो सानगासिनो दं जों आनै। एडमिसनखौ बोरै बानायनो हानो, थाखा फैसाखौबो बोरै दिहुननो हानो। नंगौ नामा आनै? औ आनै, बेनोथ' जादों। हाब BA पास जाखांनानै MA ना मा होनो, एडमिसन बानायनाया बेसेथो लायोनो आनै? MA फरायनायावथ' बुरजायैनो थाङो। माथो MA खौनो 2 बोसोर फरायनांगौनो। लजिंफोर थायोबा बेसेसो थांगोन? गासै 2 बोसोराव लजिं थानायजों एडमिसनजों 3निफ्राय 4 लाखसो थांनो हागौ। 4 लाख? नै फिफा साहाया। दे। हा बाबायालाय बहाथो थांदों? न' सिङाव देलायगासिनो, बहाबा थांनोनो। गोबावजों फैनाय, बेरायहैनो लुबैयाखै बे? बेरायथों। मामि आरो बाबा, आं बेरायनो थाङि। दे बाबा, दा सोरां बारालांनाव एसे थाब फै। जागोन दे आयै। दा बोथोरा गाज्रि, लामा सामायाबो मोजां नङा, मोजाङैनो थाब बेरायनानै फै। जागोन मामि आरो बाबा। दे फिसा। दे जागोन फिसा। र', जोंमानाव कल खालामनां। हेलौ। औ, बहा दं? नै, आं लामायाव थाबायगासिनो दङ। दे, आंबो थांगासिनो। सोर दं दालाय? नै, बबिथाजों आं थांगासिनो। नंगौ नामा? दे, मोजां। जुमुनाया गैफाया नामा नोंजोंलाय? हाब, बेखि थाफाया जायो आंजोंखि। माबा बारानिफ्राय बारासिनसो जालांबाय माथो, गामि मानि स्टाफ। माखौ मिनिदों हो? थैद, जेबो नङा। ओइ, मा बुंदों नों? मा बुंदों? आंखौ फाननो सानदों नामा? सरिलै बेबि, सरि। जाला माला नङा दे। माने जुमुनाजों बानुजों एदावलायदों। बिदिसो, हरलाय मबाइला। हेलौ। बारा बखिना हिन्जाव माहारिखौ, दाय होनांगौबा हौवाफोरनासो बांसिन थायो। सरिलै दे, सरि। जों खदैसो मन'नानै थायो, हौवाफोरनि दायखौ बानस'नानै लायो।
हिनजावफोरा बेसे खस्थ' ओंखाम ओंख्रि संनाय सिथ्ला सिबनाय फिसा खांनाय गथ' गथाय जोनोम होनाय बेसे खस्थ' मोनो नोंलाय मा मिथिनो सोर जाहैयो हिनजावनि खामानिखौ मावनाङाब्ला जानाय खिनिखौ खामायनानै जानो हायिनि खोथायानो फैया दे नोंसोरजों हाखाया हेलौ दे दोनथ' जों थांगासिनो दे होनबालाय दोनथ'बाय गामियाव जौ फाननाय दंफां दाननाय दंफां बोनाय जौ सिगारेट फुजा मेला ड्राग्स लानाय बारानिफ्राय बारासिन जाबोगासिनो दङ है बेखौनो गामिनि हाल-सालखौ खोन्थादां रावबो एमएलए एमपि कन्ट्रेक्टर जोंनि गामिखौ रावबो नायसनथारला बेनिखायनो जोंनि सनापुर गामिया गोलैसोनानैसो थाबाय नोंसोर बायहेरायाव थाहैनायखाय बारा मिथिजोबा नै आयंमोन नोंसोर थाथ'दो आं मैगं खाहैनोसै दे आयं दे बिनि गुबै जाहोनानो जादों सोलोंथाइनि आंखालावनो दिनै जोंनि सनापुर गामिया गोग्लैसोनानै फैबाय बिनिखायनो जोंनो नांगौ गिबियावनो गोग्गो सोलोंथाइ अनलायनाय खौसेथि आरो जौगानाय बिदिबा बिदिजों जानाय नंला जों साब्रैयानो माबा मोनसे राहानि लामा लानांसै औ नङाबालाय जोंलाय मा जोंनि इयुन जोलैया बांसिन खस्थ' मोनगोन मा नोंसोरो बहाबा थांनो होननाया थांला नामा दा अखा हाबा थांनो मोनगागोन थ' थांसै जोंहाबो थांसै नै फैसाया मणिपुरि मालखौ लाबोदो बे थाइलेण्डनिया बारा मोजां नंला जोंना लायनो दा ओंखामा जानानै थांदो दे आंबो दा दसे थानानै थांसै दे ओइ हेन्साप गोख्रै बहा खारनो सानदों नोंलाय थानायाव सेमेमसा गाखो दाखु एबार मोजां खिथा नोङो दालिया फैदो नोंसोर मिथिगौ ना आयं आरो आदामोन जौ लोङै लोङै जों गामियाव गोबां सुबुङानो जिउ गोमालांबाय गाज्रि दामोन आदा आरो आदैमोन जोङो गामिनि अबस्थाखौ नायनानै जौ फाननायखौ बन्द' खालामनो एबा रायलायनोसो फैदों गोबाव समनि उनावसो जोंनि गामियाव आदा आब'मोनहा बिए आनजादखौ उथ्रिनानै फैबाय दा गामिनि हाल-सालखौ नुबा गोसोआव दुखु मोनो नंगौ फिसाफोर नोंसोर बुंनाया सैथोआनो नाथाय जों लोंबाय थाग्राखाय लोंफ्लांबाय थायो नोंसोरनि पास जानायाव जों जोबोद देरगानाय दं फंबाय बिनानावमोन दिनैनिफ्राय जों जौ लोंनायखौ खम खालामसिगोन बाजैया न'आवनो दंना आदै औ दङ आदै नै बिहामजोफोर नै सेंग्राफोर फैदों ओंखारबोसाय बाबुमोन नोंसोरसो माबा खबरमोन खबर माने बाजै मैया जों मिथिङाव रायलायनायखौसो बुंनो फैदोंमोन जौ फाननायखौ आब' जोंनि गामिया जौ जुवा होनायजोंनो जोबोर गोदोसोथारबाय जौगाखांनो हाथारासै बेनिखायनो जों जौ फाननायफोरखौसो बादा होनो फैदोंमोन अन्नानै बन्द' खालामनो हागोन नामा नंगौ आगैमोन नोंसोर बुंनाया सैथोआनो गुबुनखौलाय माथो बुंनो आंनाबो फिसालाया ड्राग्स सोबैनो थैलांबाय दे आगैमोन नोंसोरनि साननायफ्रा जाफुंथोंसै गामिखौ जौगाहोगोना नोंसोरल'सै गुबुनखौथ' रावखौबो नुखायासै दे आगैमोन आं जौ फाननायखौ बन्द' खालामनोसै मैगं बेफारफोरखौनो खालामनानै जानोसै दे आब' गोजोननाय थाबाय नोंनि बेफोर रावखौ खोनानानै माथासो बारा बिसास मोनाखिसै आङो नखल लानानैसो पास जानाय बायदि मोनथारबाय आं नोंसोरलाय मा बुङो आइ आसोल माथो जोंमा आरो बबेथाजों लाबा बारासो बाराव जागासिनो दंब्रा आरो मैया गोबानायसो नुबावदों आङो ला सिं थोद माथा सिरिथा बेफोरखौ आं मिथिखाजोबो हट सिक्रेटआ
अ मादै न' दंना? मा मोनादैमोन? मादै मैयानि मिटिंनिफ्राय जों मोनसे थिरांथा लानाय जादों। नंगौ, जौ फाननायनि अनगायै साहा दखान, मैगं दखान बायदिसिना होनानै जानो हायो खोमा। जों बेखौसो खावलायनो फैदोंमोन। नंनायालाय नंगौ आदैमोन। बे गामियाव रावबो मानसि मोजाङानो गैला, जौ जुवाजोंनो गबोजोब्बाय। बिनि गुबै जाहोनानो जादों जौ आरो जुवा। आंलाय जौ फाननायखौ बन्द' खालामनो हायो आदैमोन, बिसोरसो लोंग्राफ्रासो हानाय नङा खोमा। हागोन मादै, मानो हाया जानो। र' बिदिबा मादै जों बिसोरजों रायलायनो। दे जागोन। थौ राकेब, नोंथ' एसे साननो हायोना? सोलायदो, बिदि जौ जुवाजों गब'नानै दाथासै। गामिखौ एसे जौगाखांहोनो नाजादो। नों मोजांबानो गुबुना मोजां, गुबुना मोजांबानो बयबो मोजां, बयबो मोजांबानो मुलुगा मोजां। गामिनि अबस्थाखौ एसे सानदो। दा चला मोसौ लेक्सार होनो फैदों बाहाय। बारा फाइक दा बुं। नोंनि जायाखै आङो। न'आव खि गैजाया सल'। राकेब, नोंनि साननाय हनाया एसेबां गोग्लैसोबाय। आं माब्लाबाबो बिदि सानाखैमोन नोंखौ। सिरिथा होनदों सिरिथा। ओंखारलां बेनिफ्राय। राकेब, नोंना बारा जाबाय। जौ लोंबा मानसिया बिदि जायो नामा? मोजां खामानि मावनो नागिरनायाव मानो हेंथा? आखाइ फारसेजों आखाइ खबजा राकेब, एसे बुजिनानै ला। खर' गारसि मानसियानो जौ फाग्ला, ड्राग्स फाग्ला। मा होनदोंलै नोङो? ओइ थ' थांसै। आयौ मा जाखो मा जाखो मा जाखो? मा दिनैलाय गानफेरा लंपेन्ट, गस्ला, जुथा, हा मा जाखो आइ? माबा बाबा, आब' जुमुनानिसो। आब' हरनायखायसो गाननायदोंमोन आं माबायदि नुयो होननानै। नोंखौ समाया आइ, जोंना हारिनि दख'नाया समायनाखा, बिजोंसो समायो नोंखौहाय। मालायफ्राबा गानो, आंलाय दिनै खनसेल'सो गानदों। आब'मोनखौलाय बोरैथो समायो? बिसोरजों रुजुनाङा आइ, मालाय बिस्रा देरबाय लावबाय, लेखा गोरों जाबाय, नोंहालाय माथो लेखाखौनो दावखोआ। आंबो एबार मोजां फरायसिगोन। ओमफ्राय मोनसे खोथामोन बाबा। मा खोथामोन आइ, देलाय बुंलाय। राकेब मोनहा जौ लोंनानै आदा जोंमाखौ खर' बुख्लानानै हरदों। मा? बेना आखला बारा जाबाय। ओमफ्राय नोङो गामिनि गावबुरा प्रेसिडेन्टखौ लेंनानै माबा मोनसे बेब'स्था खालामदो ना। आंथ' जोबोर जोंनो ओंखारदों। र' आइ, आं दखानाव थांनो ओंखारदों, आं दा लोगो हमनानै रायलायबोनोसै। खोनासं गावबुरा, जों दिनै ड्राग्स लाग्राफोरखौ लांनो फैदों, मानोबा बिसोरहा गोबां दायनिगिरि आरो लोगोसे वान्टेड जब। ओइ सिरि थ' थांफुं नङा माबार थु थौ साला।